사위야, 사위장고. 말해서 사위게. 가스가 좀 청남. 말해서 사위장고. 몰라봐 가스. 사위야. 사위장고. 몰라봐 샵챗 나는 사위장고. 맞아. 사위장고. जोंहा BTC बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो आरोखि ना रायजोफोर दिनै जोङो मा खोनानो मोनबावलायखो नोंथांमोना नुलांगोन आं भिडिअनि गेजेरजों होलांगासिनो दङ जोंहा फटबजरा गामियाव आरोखि ना आदानि आम्बानिनो हा हगारनायनि सायाव गोबां रायजो राजाफोरखौ दिनै खुद्रिखांनायखौ नुनो मोन्दों आरोखि दै नोंथांमोना नायलांबाय था जोंहा मनमोन ब्रह्म बिथांनि जायगायावनो आरोखि ना बिथांनि गामियावनो बे जाथाया जागासिनो दङ ओमफ्राय आं बुंहरनो लुबैदों आरोखि ना जोंहा दावराय मोख्रेब सार नङा होमबा बिथाङा मा बुङो दा मिथिनो मोनसै आरोखि ना माने बिथाङा सिगां UPPL नि समावहाय दावराय मोख्रेब सारा माने गोबां हेंथा होदोंमोन दा गावसिनि सरखार फैबाय BPF सरखार फैबाय दा मा बुङो नोंथांमोना उननि माबायाव मिथिसिगोन आरोखि दा मा बुंनो हायो आरो पाब्लिकनि जानानै माबायदि बुङो नोंथांमोना उननि फैबाय थानाय समफ्राव मिथिलांगोन आरोखि ना दासिम जेबो बुंथ'वाखै दा मा बुङो उनाव जों नेबाय थानोसै ओमफ्राय रायजोफोर माबायदि दावराव जादों रायजोफ्रा मा बुंदों आरोखि ना नोंथांमोना आं बे भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दं आरोखि दै नोंथांमोना नायलांदो फुल आपडेटखौ आं होगासिनो 사위야, 사위장고. 말해서 사위게. 가스가 좀 청남. 말해서 사위장고. 몰라봐 가스. 사위야. 사위장고. 몰라봐 샵챗 나는 사위장고. 맞아. 사위장고. बुंनो थाङोबा जोंनि लकेल BTC मनमोन बायद'आ 5 बोसोर सिगां MCLA आव थानानै सरकार सलायनो हायाखैबाबो बिथाङा दिनैहाय बै थांनाय बोसोरनि जेनाखि बासबारि रुपसि आदानि कम्पानिनो हा फाननाय प्रमटखौ सोंखारिनानै बिथाङा बेखौनो बन्द खालामदोंब्ला दाथ' बिथाङा सरकाराव दङ दा BPF सरकारा दिनैहाय BTC सरकारा दिनै गिदिंनानै फैफिनबाय दा बिथाङा जोंनि हाखौ होबथानांगौ होननानै जों बिथांखौहाय खावलायनाय थाबाय मानो होनना बुङोबा दिनै गावनि सरकाराव फैनानै उल्थायै फिर खनसे बासबारियाव जाथाय जानाय बायदिनो जोंखौबो दिनै नारसिनफैदों गावनि सरकाराव फैनानै गावनो नारसिनफैदों दा जों रायजोआ बेखौनो लुगैयो जे बिथाङा बासबारिनि आदानि कम्पानि बायदि एसेबां गिदिर कम्पानिखौनो बिथाङा बन्द खालामनो हादोंब्ला गावनि सरकार गैयै समावनो बे सरकार गैयै समावनो गाव बन्द खालामनो हादोंब्ला दिनैहाय जों सानो जे गावनि सरकाराव फैनानै जोंनिनो फटबजरा डिस्ट्रिक्टनि जेनाखि जों मोनब्रै मोनबा 6टा 7टा गामिजों दखल खालामनानै दोननाय एसे हा सासेनिल' नङा बेवहाय खमैबो बुंनो थाङोबा 300 400 घरनि हा दा बेखौ बिथाङा गावनि सरकाराव थानाय हिसाबै दा बेखौ बन्द खालामनांगौ होननानै जों बिथांखौ हांख्रायो दा गावनि सरकाराव थानानै हांख्रायो बन्द खालामनांगौ होननानै जों बेखौनो लुगैयो दा बिथाङा जे जोंनि ट्राइबेलनि हाखौनो गावनो बुंदोंमोन जेनाखि गावनि MCLA BTC इलेक्सनाव बिथाङा बुंदोंमोन गामि गामि गिदिंनानै जोंनि BTCखौ बासायगोन होननानै BTC बासाव होननानै BTC बासाव होननानै गाव बुंदोंमोन गाव बुंनाय बायदि दिनैहाय खामानिखौ मावनायखौ नुहुराखै जोङो दा जोंनिफ्राय बेखौनो बुङो खावलायनो सानो जों रायजो राजाया बेखौनो खावलायनो सानो जोङो बिथांनिफ्राय लुगैयो फिसा मोनसेल' खामानि जाहाथे बियो बिथाङा मनमोन बायद'आव बिथाङा जाहाथे बे खामानिखौ बन्द खालामनांगौ आरो बन्द खालामथारनांगौ नांगौ जायोबा आरो खुद्रिसारनांगौ जों खुद्रिसारबावगोन थेवबो बिथाङा बे खामानिखौ बन्द खालामनांगौ जों बागानखौ खालामहोआ आरो जोङो बेयाव ओरैनो रायजो जानाया 40-50 बोसोर रानिं सोलिबाय जोंनि आबै आबौमोनहा बेखौनो आइ आफामोनहा दखल खालामनानै दोनदों जों बेखौनो एसे एनै मावनानै जों फिसा फिसौफोरखौ फोथांना लाखियो बे फरायसा फैनाया जाबाय दाखालि मा मास मोनलाय बे थारिखखौ जायखिजाया जों गोसोआव गैला नार्सारि खालामफैनो एवदोंमोन एवनायाव जों रायजोफ्रा ओंखारनानै बिसोरखौ होबथानानै बे बुंबाय आरो
जोंथ' बेयाव जेबो बुंनो हाया रेन्जाराव थांदो रेन्जारा मा बुङो दा जों रेन्जाराव थांबाय रेन्जारा बुंबाय जोंथ' आंथ' जेबो बुंनो हाया आंहाबो गोजौआव मानसि दं होननानै डिउफनाव थिनहरदों डिउफनाव थांनानै डिउफजों रायलायबाय डिउफ होनदों आंबो मा बुंनो बेखौलाय नोंसिनि लकेल EM दं बेनाव नोंसोर मा इनफरमेसन हैनानै मा बुङो बे होननानै ओमफ्राय जों EM नाव लकेल जोंनि EM नाव मुनमुन बायदेवनाव थांनानै क'क्राझाराव खस्थ' खालामनानैबाबो थांनानै जोङो मेम'रेन्डाम गथायहैदों जाहाथे जोंनि बे हायाव 100 हेक्टारा जाने जोंनि न' खाथियाव जाने बागान जानो मोना होननानै जों बेनो मेम'रेन्डाम गथायहैदों आरो बायदेवनो दा नोंथांमोना मा लुबैदों बे जोंथ' बागानखौ जों बाहाय खालामहोआ थैबाबो जों खालामहोआ होननानै जों ओंखायनो नैबे धर्ना बादि खालामनाय जादों जाहाथे जोंनि बायदेवआ बे खामायखौ जाने बन्द' खालामो आरो बेयाव जुदि बन्द' खालामा होनना बुङोबा आरो जों बिनिख्रुइ बांसिन जों होबथानांगौ जानानै फैगोन मनमोन बायदेवखौ आं बेखौनो खावलायनो सानदों दि जोंनि मनमोन बायदेवआ जाहाथे जोंनि लकेल हिसाबै गावनि बे एरिया बे जोंनि फर्ट बजरा 1 नं फर्ट बजरा समस्तिनि EM जाहाथे बे खामायखौ बन्द' खालामो आरो बायदेवआ फंसे खोथा बुंबानो बे बागाना बन्द' जागोन होननानै जों ओरैनोबाबो मिथिखायो निस्सय बे बायदेवनि आखाइ दं माइया जाहैबाय जोंना ओरै सुखान जरा ओरै मावरि जरा भालुक जरा पुराना फानबारि खालबान्दारि फायखनदारा दुलदुलि 6-7टा गामिनि हानि मानसिनि हा दं आरो बेयाव ओरैनो एफा एनै सोरबा 4 बिगा सोरबा 5 बिगा बे सिङाव सोरबा रबार गायदों सोरबा औवा गायदों सोरबा एसे एनै था मावनानै थारुन गायनानै जायो आरो बायदेवआ बुंदोंमोन जोंनि सुखानजरा गामियाव फैनानै गावनि MCLA नि बै केम्पासाव भटआव जाहाथे नोंसिनि हाखौ फरायसा मालाबाबो जाहाथे सेना लानो मोना बेयाव आं गसंगोन बेयाव खुनुदिनबो आं बागान खालामहोआ नोंसोर फिसा-फिसौफ्रा नोंसोर बोरै थैजासे बेयाव संसार खालामनानै जादों आं बेखौ होबथागोन होननानै बायदेवआ गावनो खुद गावनि खोथाजों बुंदों दिनै सानाव गसंखादों बायदेवआ नोंथांमोननि खोथा होनाय बायदि गैया जों खोथा होननाय बायदि जों बायदेवआ जों गावनि खोथा बुंनाय बायदि जों जेबोखौनो नुहुराखै उल्थासो गाव जोंखौ उल्थासो नारसिनगासिनो दङ बे खोथाखौ बिसायख'थिनि सिगां बुंदोंमोन ना बिसायख'थि जोबनानै बिसायख'थि सिगां माने गाव इलेक्सननि सिगां बुंदों आरो बे केम्पास समाव भट बिफैनाय समाव बे खोथाखौ गाव बुंदों दा नोंथांमोना खोथाजों सावरायफिनदों ना सावरायफिनाखै जोङो बायदेव जों बेखौ सावरायफिनायखौ अलरेडि जों मेम'रेन्डाम हैनाय दोनदों ओमफ्राय मेम'रेन्डाम होनानै बेखौ जों खस्थ' खालामनांगौबाबो जों बेजों बायदेवजों खुद फेस टु फेस मुभ खालामना जों रायज्लायदों आरो जों गावबुरा सानैजों थांदोंमोन मा बुंदों बायदेवआ बुंदों नोंसोर रबार खालामोबा बबेयाव बागान खालामोबा मा उसुबिदा जागोन उसुबिदायाथ' बायदेव जों बाहाय एसे एनै रबार गायबाय बेयाव सासेनिल' हा नङा जों ओरैनो बे दखल 100 बिगा 150 बिगा रावहाबो गैया जों ओरैनो 6 बिगा 7 बिगा हाइस्ट 10 बिगा जों बेखौ मावनानै जादों आरो सोरबा एसे एनै रबार गायनानै जादों बे खोथाखौ बुंदों जों बायदेवनि सिगाङाव बे हारिया गासिबो ट्राइबेल एरिया जों बाय गासिबो जों ट्राइबेलनि एरियाखा ट्राइबेल मानसिखा जों बाहाय डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर नटिस मोनदोंमोन नामा डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिस हरनाय जायाखै डाइरेक्ट सिदा मावफैदों आरो खोनानो मोनदों माबा टिचिं लागायगोन बा माबा खुन्थिया गायगोन होननानै बेखौथ' खुन्थिया गायगोन होननानै दाखालि फैदोंमोन दाखालि फैनानै जास्ट ओरैनो बिसोरो मानसिखौल' थिनहरदोंमोन हाखर जावनो पेन्टिंखौ लाबोआखै आरो बेयावनो जों ओंखारनानै बिसोरखौ जों बारा होनाय जादों ओमफ्राय थांफिनबाय बिसोरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया फैनानैबो बिसोर फैयाखिसै दा बेनिफ्रायनो बिसोर गथायनानै थांबाय नै दिनै जों बेखौ बे खामायखौ जों दिनै धरना होनांगौ जानाया प्रसेसजों खालामनांगौ जानाया नैबे दिनैनि बायथ'थायाव जों खालामनांगौ जाबाय ओरैनोथ' बे हाया भिलेज बाउन्डारि जों बोरै हगारनो बे जोंनि न' खाथियाव बागान जायोबा बे सरखारनाव ओरै रेकर्ड थाहैखागोन बेसेबा न'खौबो बुखुफिनहोनाय मोनसे जों न'खौ लुबैदों बुखुनाया ओरैबायदि बे क्लाबफ्रा बेयाव न' लुदोंमोन बे न'खौ हयथ' गावसिनि ससाइटि बायदिनो हा नालाय गावस्रा माल माथा दं ओरैनो हाबाफ्राव लांनाय दो दख्ला मेरला जिनिस दं बेयाव न' लुदोंमोन आरो क्लाबनि माल माथा दोनदों होननानै बेखौ फरेस्टफ्रानो फैनानै गावसिनि आखाइजों बुखुवाखै गावसोर होनदों जोंनि आखाइजों बुखुवा जों लांगोन नोंसोरनो बुखुनानै बेयाव दोननानै फरेस्टफ्रा बिसोरखौ होनदों आरो ओमफ्राय तखन नैबे ससाइटि मानसिफ्रा जों रायजोफ्रा ओंखारनानै बुखुनानै दोनफिनदों बे एरियायाव मा बानायनायनि खोथा होलांदों डिपार्टमेन्टआ ओरैनो दंफां गायगोन गावसिनि बागान खालामगोन